सान सुद्रखौ ब्रह्माखौ साखि दोननानै साखि लानाय बादियै ओरै गंसे आलारि बाथि सावनानै धुपखाथि मोनफा मोनफा सावनानै बिनि उनाव नैबे गंगा सान्थिखौ बे सानै मानसिनि जिउ आत्माखौ माने गोथार खालामनायनि नामै पुलिसो सान्थि होनाय जाबाय। दा बेवहाय बर' समाजनि नियमै बर' बोराइनि खोथा मथे दंखायो दाउखाया खुराखै दाउब'आ सोमाखै बर'नि आसार खान्थिया गोदोनानै थाङाखै बर' समाज आफादनि नियम निथिया गोदोनानै थाङाखै दा बेखौ लामानानै बे महरखौ होखांनानै दिनैहाय बिबियाय खानायनि नामै बे लाइजौ लाइनि जा महर होनाय बिबियाय सोमोन्दो खानायनि बेखौ गंफा गंफा आखायाव लानांगौ जाहैबाय। दा बेवहाय जोंहा मानि जुनै बिबियाय सोमोन्दो खादों होनना बुङोब्ला क'क्राझार जाम्फैबारिनिफ्राय नुजाफैनो हानाय रुंसारि भबेस बसुमतारिनि फंबाय रमिलाल बसुमतारियानो फंबाय हिसाबै बे खामानिखौ गावनि खर'आव रुजुननानै लानो थाखाय साखि बादियै फैनाय जादों। दा बेयाव जोंहा नैबे सानै ओमफ्राय सासे नैबे जोंनि बरागारिनि आदै बिरन बसुमतारिनि फिसाजो नैथि फिसाजो मा नाममोनलाय बिदां बसुमतारिजों बियाबारि जानायनि आगोल बिबियाय सोमोन्दो खानायाव दिनैहाय बिसोरनि जरा जुलिनि थिरां लानाय बादियै बे महरखौ होनाय जादों। दा ओंखायनो दिनैहाय बे बिबियाय सोमोन्दो खानायनि जेनिखि महर होदों बेखौ साफा गंफा लानो थाखाय आखायाव होनाय जानोसै। बेखौ दाफोनांदै दा माबाबा सौग्रावब्ला बिसिजों फिसाइजों बेखौ लादो बिसिजों फिसाइजों बन्दना जायो बर'नि नियमसो। दे खुलुमदो। औ सारदो सारबा औ दे दोनदो ओरै साइज हिसाबै दोनदो। औ दे दाना नोंसोर सिखारदो सिखारनानै आखाइजों आखाइ माबादो ओमफ्राय आलिंगन लादो। दिनैनिफ्राय मा जायो आलिंगन खालामग्रो बिखाजों बिखा बिनिफ्राय सिरिसे सनमान बेलाय बे फालिखौ खालामग्रोदोब्रा एकदमालायनो बेखौ बेनाव हरदो गानहोथारसै माने बिसोरनो जाहैबाय नालाय इएम डिएमआ दे आदै बिब्थै हिसाबै बेखौथ' सोलायलायनांगौ होनबा सोलायनोसै दा बे सोलायनाया गावसिनि जाबाय। औ दे दाना सोलायलायदो बेयाव सोलायदो गानहरदो बा
Để làm cái hồn người dạy. Đi về, làm mà được. Làm cái đây nào vậy không? cái gì đâu chứ Ấu. nhiều đồng cái gì Ăn là lẽ người. Thế chứ sao?